हायनारि सेल्फ हेल्प ग्रुपनि PMAY स्किमखौ VCDCनि मासिगिरिया रां जानानै गुबुन सेल्फ हेल्प ग्रुपनो हरनायनि गोख्रों अजद थिखांदों। VCDCनि मासिगिरिखौ बोख्लायनांगौनि गोख्रों दाबि खालामदों। गुबै बाथ्राया बेसोदि क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय नर्थ गंनिया VCDCआव बिटिआर सरकारनि अननायाव PMAY मुंनि मोनसे स्किम हरदोंमोन। मिथिनाय बादिब्ला बे VCDCआव गासै मोन 42 सेल्फ हेल्प ग्रुपफोर दंमोन। बेफोर ग्रुपनि गासैबो दैदेनगिरिफोरखौ लानानै गुवार आरो गोथौवै सावरायलायनानै लटारि गेलेनाय जायो। बे लटारि गेलेनायाव हायनारि सेल्फ हेल्प ग्रुपआ बोखांनानै देरहानो हायो। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसोदि लटारियाव देरहाखांनायनि उनावबो गुबुन सेल्फ हेल्प ग्रुपनो स्किमखौ हरो। VCDCनि मासिगिरिया बेबायदि खालामनायनि थाखाय खुद्रिसानानै प्रमद बर'निसिम राहा लानो हायनारि सेल्फ हेल्प ग्रुपआ खावलायहरदों। दानिया खोनासंदो हायनारि सेल्फ हेल्प ग्रुपनि माखासे दैदेनगिरिफ्रा बेनि सायाव मा बुंदों। जों सानोदि बे प्रमद सारमोनहा बे चेयारमेनखौ सिफायनांगौ। मानो होनोबा बे थाखा जानानै गुबुनफोरनि खामानिखौबो साबख'नानै मावो थाखानि गेजेरजोंनो। बेनिखायनो बे चेयारमेन सारखौ सिफायनांगौ। जोंनो गोदान नांफिनगौ चेयारमेनखौ। बे चेयारमेनखौ सिफायनानै बेफोरनि समुदायनि थाखाय आरो मोजांनि थाखाय। बे सारा मोजां सामलायासै। साफ्रोमनावबो सोरनावबा थाखा जानाय सोरनावबा माबा खालामनाय बिदि साबख'नाय खामानिखौ मावगासिनो दं आरो बे सारा। सिफायनांगौ। मानो हाया जानो माने जोंनि नर्थ गंनियायाव मोनसे स्किम सफैदोंमोन VCDC चेयारमेननि आन्दारावहाय आरो बे VCDC चेयारमेननि आन्दाराव सफैनाय स्किमनि नामा PMAAGY बे स्किमा सफैदोंमोन आरो ओमफ्राय बेहाय जोंनि नर्थ गंनियावथ' गोबांथार सेल्फ हेल्प ग्रुप दंमोन। बे सेल्फ हेल्प ग्रुपआवहाय रानथाव जायैलाय 42टा सेल्फ हेल्प ग्रुपखौ ज' खालामना रायलायनायनि गेजेरजों आरो रायलायनायनि गेजेरजों मोनसे लटारि खालामलायदोंमोन आरो बे लटारि खालामनायावहाय जोंनि हायनारि सेल्फ हेल्प ग्रुपआ माने देरहासार जादोंमोन आरो बे लटारिखौ मोनदोंमोन। बे लटारिखौ मोनखांनायनि उनावहाय माने मोनसे जोंहा मोनखांनायनि उनावथ' मोनसे माबा हैनांगोन ना सारनि मोनसे एप्रुभ हैनांगोन ना। बे एप्रुभ हैनाय समावहाय जों रायलायनायनि गेजेरजोंहाय ओमफ्राय दाना बेखौ अफिसाव हैनांगौ समावहाय चेयारमेन साराबो फैबाय रायलायफैबाय नोंसोर ओरैबायदि खालामदो लेखा जमा खालामदो हैदो। बेखौ दा जोङो जमा खालामबायबो हैनो होननानै ओमफ्राय जेला हैनो होननानै जमा खालामखांनायनि उनावहाय जों सारनावहाय मोनसे सोंहरबावबाय चेयारमेन सारनियाव सोंहरबावबा चेयारमेन सारा बुंहरबाय आङो मोनसे बावदों नोंसिना फरेस्ट भिलेजावसो गोग्लैयो। बे फरेस्ट भिलेजाव गोग्लैनायनि थाखाय नोंसिनिया जानाय नङा। बे खोथाखौ फरेस्ट भिलेज नंगौ फरेस्ट भिलेजखा बिसिनाव फरेस्ट भिलेजखा नर्थ गंनियानो गासिबो फरेस्ट भिलेजाव गोग्लैयो। थागोन मानो थाया जानो जोंनि माबाफ्रा सिखौनो साननानैनो जोंनिया जोंनिखौहाय हाग्रा सेरनि होननानै बिसोरो एकदम नेग्लेक्ट खालामथारदों। हाग्रा सेरनि बिसोर सामलायनो हानाय नङा होननानै जोंखौ नेग्लेक्ट खालामथारदों। आरो जोंनाव सफैब्लाबो फरेस्ट डिपार्टमेन्टनिया जोंखौ हमफैगोन लांगोन बे मेसिनखौ मावनो हानाय नङा बे खामानिखौ होनना बुंहरदों आरो ओरैनोथ' मेसिना थाव फेरेदग्रा बायदि सफैदोंमोन होनना बुंदों आरो मोजाङैथ' मोनथिजोबनाय जायाखै। चेयारमेन सारखौथ' जों सिफायनांगौ। मानि थाखाय बे जों बेखौनो बे गुबुन मोनसे ग्रुपनो हरबाय नालाय बेखौ जों सिफायनांगौ। मानो जों सिफायजादोंमोन जोंनाथ' जानायनि सहायखौ हराखै बियो हरनो हायाखै गुबुन मोनसे हरदों बियो। नायखाय जोङो जाया माया होननायखाय जोङो भिडिअ सानाव थांदोंमोन। भिडिअ सानाव थांना जोङो भिडिअ सानाव सोंहैबाय सार माथो नोंसिनि ब्लगनिफ्राय ओरैबायदि खोथा बुंहरदोंनो बे सारावहाय जाया माया खोथा बुंहरनायाव जों भिडिअ सानाव सोंहैबाय भिडिअ सारा बुंहरबाय मानो जाया नर्थ गंनिया गासिबो फरेस्ट भिलेजाव गोलैजोबखायो जायो लाबो आं दङ होनना बुंहरबाय सारा। बिदि होननायलाय जोङो थाबायनानै लांबाय लेखाखौ सानफ्रामबो गारि भारा गारि थांबाय जोङो लांबाय लेखाखौ जमा खालामबाय। दाना भिडिअ सानाव थांबाय जोङो थांनानै दा माबानि सेल्फ हेल्पनि रेजिस्ट्रेसन कार्ड नांगौ होनबाय। रेजिस्ट्रेसन कार्ड नांगौ होनायखाय जोङो बेंक स्टेटमेन्टनि लेखा बख'ब्रबनानै रेजिस्ट्रेसन कार्डखौ बख'बाय। रेजिस्ट्रेसन कार्डखौ बख'खांनायनि उनावहाय जोङो सारनियाव सोंबा चेयारमेननि सिगनेचार लाख गावबुरानि सिगनेचार लाना फैदो होनबानो जाबाय होनना बुंबाय। बिदि होननायलाय जोङो मोनस्लाबासै सारखौ चेयारमेन सारमोनखौ लोगो मोनस्लाबासै जोङो हजोंहाय लोगो मोननोबो हामोननो। ओमफ्राय जों गामियाव फैनानै लांफैबाय। गामियाव फैना लांफैयोब्ला जोंनि चेयारमेन सारा हरासै सिगनेचारखौनो गुबुन मोनसे ग्रुपनोहाय थाखा जानानै माबा होबाय आरो नोंसिनो हरनो हाला जाबाय। नांगौबा जोङो
हजों अफिसाव थांना हैगोन आङो होननानै बे खोथाखौ मोनसे बुंबावबाय बिदि होननायलाय जों अफिसाव लानानै थांबाय अफिसाव लानानै थांबाबो बे जोंनो होआसै सिगनेसारखौनो दस्रानोसो होबाय थाखा जानानै जोंनिखौ नट माबा फरेस्ट भिलेजावसो गोग्लैयो होननानै होआसै बुंगियाव मोनसे PMAAGY मोनसे स्किम सफैदोंमोन बे स्किमाव जोंनावहाय सेल्फ हेल्प ग्रुपनि आन्दाराव सफैदोंमोन दा बे सेल्फ हेल्प ग्रुप 42टा सेल्फ हेल्प ग्रुपाव जोंनाव रानजायैखाय जोङो बिसोरो VCDC अफिसावनो जों ज'खौबो लानानै ब्लकनि मानसिफोर लिंहरनानै मोनसे लटारि गेलेनाय जादों आरो रानजायैखाय बे लटारि गेलेनायावहाय हायनारि सेल्फ हेल्प ग्रुपाव सिखारबाय लटारिया बे सिखारनायनि माबायावहाय जोंनावहाय मा जाबावखो नोंसोरनो दाना चेयारमेना फैनानै बुंबाय नोंसोरनाव सिखारबाय लटारिया नोंसोरो मोजाङै मोजां मावदो होननानै जोंनाव गामियाव फैनानै बे बुजायफैबाय मोजाङै मोजां मावदो आरो बे मोजाङै सालायलांदो होननानै जोंनाव बुजायफैबाय बिनि उनावहाय जोंबो मावबाय थांबाय थाबाय लेखा कागजफोरखौ जोङो जमा खालामजोबबाय जमा खालामखांनायनि उनावहाय नै मैयासो लेखा गथायनांगौ समावहाय जोङो मा खालामखो नोंसिना जाला होननानै दस्राया होबाय नोंसिनि नामाव नोंसिना जाला नोंसोर मोनला होननानै जोंखौ बन्द' खालामबाय ओमफ्राय जोंनाव सहि होदो ओमफ्राय जों सहिखौबो होआ जोंनाव जों दस्रानो होबाय होनबाय मानि थाखाय जों लटारि गेलेयामोन बे जिनिसखौ मानि थाखाय रायजो राजाखौ लाना लटारि गेलेखो आरो मानि थाखाय दा दसे दिनाव जोंखौ मोना होनखो जोंखौ बिराद दुखु मोनबाय आरो गोसोआव जों बिराद गोसोआव गाज्रि मोनबाय आरो बे गाज्रि मोननायखौ जों माब्लाबाबो बावनाय नङा जोङो एबार जुदि जोङो बिनि दुखुजोंनो जोंनि बे फैगौ फरेस्ट भिलेजावनो बे राजखान्थिखौ गेलेगासिनो नर्थ गंगियानो जोंनाव गासिबो फरेस्ट भिलेजावनो गोलैखायो दासो ससेयाव मानो नै जाखाथारनांगौ लेखा गथायनायावसो बे जोंखौहाय फरेस्ट भिलेजाव मोनला होननानै बुंबाय दा बिनि थाखाय जों बिराद असनमानबो मोनबाय आरो दुखुबो मोननाय थाबाय जोंनाव थाखा फैसा जों गारबाय मैया दाख्लैनिफ्रायनो गारि गंनै गंथाम लांबाय लेखा कागज पत्र जमा खालामनाय आजां फैसा गारबाय जोङो दा नैबे मैयानि खेथ्रआवहाय मा खालामखो बियो जों बेखौ मिन्थिनो मोनासै आरो बे थाखा जानायखौथ' आङो नुवासै खिन्थु थाखा जाखादों आरो बियो थाखा जानानैनो बिसोरनो होदों बियो थाखा जानानै बिसोर होदों ओंखायनो जोंनो सहिखौबो होआखै जेबो जोंनो सहिखौनो होथाया बिबाबो आजां होनो होननानै जोंखौ जों ब्लकसिम लिंलांफाबाय बे ब्लकसिम लिंलांफानायावबो जोंनो सहिखौनो होबावा बिबाबो आङो प्रमद बर' सारनिसिम आङो मोनसे खावलायहरनो सानो जोंनि नर्थ गंगिया VCDCनि चेयारमेनखौहाय सिफायनानै गोदान चेयारमेन बसायनांगौ आरो बेखौ जुदि बसायाबा आरो जोंनि मोन्थायखौबो मोननांगौ जोंनि जा दं सफैनाय लटारियाव जे बुस्थु जों जाखारजानाय बे मोन्थायखौ जोंनो नांगौ आरो बिनि उनाव बे चेयारमेनखौबो सिफायनांगौ चेयारमेन सिफायाबा जोङो नैबे फैगौ इलेक्सनाव जों भटखौनो होनाय जानाय नङा बर' सारनिसिम आं बेखौ खावलायहरबाय बेखौ जेरैबाबो सिफायनांगौ आरो जोंनि मोन्थाय जा लटारियाव जाखारजादों जोंनो बेखौ नांगौ 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन